नारजि हारिनि सायाव इउपिपिएलनि नेहाथारि फैलासे बरगयारिया माखासे बेरफुसार बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंदों दि रेवरेवा नारजि हारिया फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थियाव गावनि जेनगोनखौ मिथिखानानै गावनि खथा सिङाव भुगिनानै दं। आं रेवरेवा नार्जारि सारा खथा सायाव भुगिनानै दङ। खारन फैगौ 2025 मायथाइयाव जे बिथाङा बिसायख'थियाव जेनगोन दिनैनि दिनाव बिथाङा बेखौ निश्चित जानानै दङ। 2020 मायथाइनि बिसायख'थियावबो रेवरेवा नारजि हारिया बिजेपिनिफ्रायबो देरहानो हायाखैमोन। 2020 मायथाइयावबो बिथाङा बिजेपिनिफ्राय देरहाखायाखैमोन, बिथाङा बिपिएमनिफ्रायसो देरहादों। बिपिएमनि भटार्सफोराबो भट होनानै रेवरेवा नारजि हारिखौ देरहासार जाहोदोंमोन। रेवरेवा नारजि हारिया बिजेपियाव जइन जाफैदोंमोनब्लाबो बिथांनि भटार्स एबा बिपिएफनि भटार्सफोरा जइन जाफैयाखै। अब्ला बिथांखौ भट होनानै देरहासार खालामग्राफोरानो फैफायाखैब्ला बिथाङा फैगौ बिसायख'थियाव जेनगोना रोखा होना गोख्रों रावजों बुंदों फैलासे बरगयारिया। बिजेपियाव जइन जाफैबाय, किन्तु अब्लाबो बिथांनि जायफोर भटार्सफोर, बिपिएफनि जायफोर भटार्सफोर जायफ्रा बिथांखौ देरहाहोदोंमोन, बिथांमोना किन्तु बिथांजों लोगोसे फैफानानै बिजेपियाव जइन जायाखै। दा बिनि ओंथियानो जाबाय बिथांजों लोगोसे जुदि फैफायाखैब्ला बिथाङा फैगौ बिसायख'थियाव जेनगोना निश्चित। आरोबाव फैलासे बरगयारिया गोख्रों रावजों बुंबावदों दि रेवरेवा नारजि हारिखौ देरहासार खालामग्रा भटार्सफोरा इउपिपिएल दोलोआवसो जइन जादों। बेनिखायनो बिथाङा अपोजिशनाव थानाय बायदि इउपिपिएलखौ टारगेट खालामना रायगासिनो दं। मानोना इउपिपिएलखौ रायोब्लासो बिथांनि भटार्स जाय इउपिपिएलआव जइन जादोंमोन बिसोरखौ होबथानो हागोन। दिनैनि दिनावहाय बिथांनि जायफोर भटार्सफोर, बिपिएफनि जायफोर भटार्सफोर मोनसे समाव जायफ्रा बिथांनो भट होदोंमोन, बिथांमोना जइन जादों होनोब्ला दिनै गोबाङानो इउपिपिएलआवसो जइन जादों। दा ओंखायनो बिथाङा दिनै इउपिपिएलखौ टारगेट खालामदों जाहाथे गावनि मोनसे समनि भटार्सफोर जायफ्रा बिथांखौ मोजां मोननानै भट होदोंमोन, बिथांमोना जाहाथे इउपिपिएलआव जइन जायाबालासिनो बिजेपियावसो जइन जायो। दा बे खोथाखौनो सिन्था खालामनानै बिथाङा दिनै अपोजिशनाव थानाय सासे एम बायदि दिनै इउपिपिएलखौसो टारगेट खालामनानै बुंबाय दङ। खारन इउपिपिएलखौ रायोब्लासो बिथांनि जायफोर भटार्स जायफ्रा इउपिपिएलआव जइन जाबाय दं बा जइन जानो नागिरदों, दा बिसोरखौ होबथानो हागोन। निश्चय बिथाङा बिदि साननानै लादों खोमा। बिथाङा सासे बिजेपि आरो इउपिपिएल जथाय सरकारनि एम, बे हिसाबै बिथांनि बुंनाय बाथ्राया मिनिंलेस जायो। बेनिखायनो बिथाङा बेनिफ्राय गोजानाव थानायानो गाहाम होनना फैलासे बरगयारिया बुंबावदों। आरो बिथाङा बुंबावदों दि रेवरेवा नारजि हारिया बुंदोंमोन जे अरुणोदय आरो रेशन कार्डखौ दाननो हानाय इउपिपिएलनाव गोहो गैया, बिजेपिनावसो बे गोहोआ दं। बे खोथाया नंगौ। जोंनि इउपिपिएल सरकारा सोरनिबा अरुणोदय आरो रेशन कार्डखौ दाननो हानायनि गोहो गैया, होनो हानायनि गोहोआसो दं। दाननो हानायनि गोहोआ बिजेपिनावसो दं। अब्ला जों बेखौबो बुजिनानै लागोन जे थांनाय समाव जायफोरा अरुणोदय आरो रेशननि थाखाय एप्लिकेसन होनानै मोननो हायाखैमोन एबा दानजादोंमोन, बेफोर गासैखौबो बिजेपियानो दानदों। मानोना रेवरेवा नारजि हारिया गावनो बुंनानै लादों होनना गोख्रों रावजों बुंदों फैलासे बरगयारिया। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोंनि बिटिआरनि मानगोनां एम इउपिपिएल आरो बिजेपिजों जे सालायजानाय जे बिटिआर सरकार, बे सरकारनि मानगोनां एम बिथां रेवरेवा नार्जारि, नंगौ बिथाङा दाख्लैनिफ्राय बायदिसिना खोथा बुंबाय दं। इउपिपिएलखौनो बिथाङा गोबां सोंखारिबाय दङ। दा गुबै खोथाया जाबाय मा, आथिखालाव बिथां रेवरेवा नार्जारि सारा हताशायाव भुगिनानै दङ। खारन फैगौ 2025 मायथाइयाव जे बिथाङा बिसायख'थियाव जेनगोन दिनैनि दिनाव बिथाङा बेखौ निश्चित जानानै दङ। मानोना 2020 मायथाइयावबो बिथाङा बिजेपिनिफ्राय देरहाखायाखैमोन, बिथाङा बिपिएमनिफ्रायसो देरहादों। बिपिएफनि भटार्सफ्रासो बिथांनो भट होनानै देरहाहोदों। नाथाय जेब्लानोखि बिथाङा बिजेपियाव जगदान खालामफैबाय, बिजेपियाव जइन जाफैबाय, किन्तु अब्लाबो बिथांनि जायफोर भटार्सफोर, बिपिएफनि जायफोर भटार्सफोर जायफ्रा बिथांखौ देरहाहोदोंमोन, बिथांमोना किन्तु
बिथांजों लोगोसे फैफानानै बिजेपियाव जयेन जायाखै दा बिनि ओंथियानो जाबाय दा बिथांजों लोगोसे जुदि फैफायाखैब्ला बिथाङा फैगौ बिसायख'थियाव जेनगोना निश्चित दिनै बिथाङा बेखौ बुजिनो हादों आरो बुजिनो हानानै बिथाङा दिनै हथासेयाव भुगिनानै बायदिसिना खोथा बुंबाय दङ मानोना दिनैनि दिनावहाय बिथांनि जायफोर भटार्सफोर बिपिएफनि जायफोर भटार्सफोर मोनसे समाव जायफ्रा बिथांनो भट होदोंमोन दा बिथांमोना जयेन जादों होनोब्ला दिनै गोबाङानो इउपिपिएलआवसो जयेन जादों दा ओंखायनो बिथाङा दिनै इउपिपिएलखौ टारगेट खालामदों जाहाथे गावनि मोनसे समनि भटार्सफोर जायफ्रा बिथांखौ मोजां मोननानै भट होदोंमोन बिथांमोना जाहाथे इउपिपिएलआव जयेन जायाबालासिनो बिजेपियावसो जयेन जायो दा बे खोथाखौनो सिन्था खालामनानै बिथाङा दिनै अपोजिसनाव थानाय सासे एम बायदि दिनै इउपिपिएलखौसो टारगेट खालामनानै बुंबाय दङ खारन इउपिपिएलखौ रायोब्लासो बिथांनि जायफोर भटार्स जायफ्रा इउपिपिएलआव जयेन जाबाय दं एबा जयेन जानो नागिरदों दा बिसोरखौ होबथानो हागोन निश्चय बिथाङा बिदि साननानै लादों खोमा दा ओंखायनो बिथाङा बेफोर खोथाखौ बुंगासिनो दं दा जायखिजाया बेनो 2025 मायथाइयाव जुदि बिथाङा बिजेपिनि केन्डिडेट जायो बिथांनि जेननाया निश्चित होननानै आंबो बुंगोन अब्ला बिथाङा गावनि जेननांनायखौ गिखादों नामा दा बेनो जेब्लानोखि मानसिया सिगाङाव गावनि खैफोदखौ नुहुरो बे खैफोदखौ नुहुरोब्ला बिनि दाने जिथु खर' मेलेम बे खर' मेलेमा बारा माने मा होननानै बुङो बेखौ सानस्लाबनो हाया जायो दा ओंखायनो बिथाङा निश्चय सानस्लाबनो हायाखै बेखायनो बिथाङा दिनैनि दिनावहाय इउपिपिएलखौ बायदिसिना बाथ्रा बुंबाय दङ दा आं बेखौनो खावलायगोन जिहेतु बिथाङा सासे एम जाहैबाय आरो बेबो जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिजों जथाय सरकार दानाय सासे एम दा बे हिसाबै बिथांनि बेफोर बुंनाय खोथाफ्रा माने मिनिंलेस जायो जाहाथे बिथाङा बिनिफ्राय गोजानाव थायो आं खावलायगोन बिथांखौ बिथाङा रेशन कार्ड आरो अरुनदय होनायनि सायाव बुंदों जे फैसाखौ गावसोरसो होदों होननानै मा बुंगोन बिथाङा रेशन कार्ड आरो अरुनदयनि सायावबो खोथा बुंदों बिथाङा ओरैबायदि बुंदों जे बे अरुनदय आरो रेशन कार्डआ इउपिपिएलनि स्किम नङा बियो बिटिआरनि स्किम नङा बियो बे अरुनदयखौ आरो रेशन कार्डखौ दाननो हानाय इउपिपिएलआ पावार गैया बेखौ दाननो हायोब्ला जोंसो दाननो हायो होननानै बुंदों नोंगौ बिथांजों आंबो सापर्ट होगोन जोंहा इउपिपिएलआ सोरनिबा माने रेशन कार्ड सोरनिबा अरुनदयखौ दाननो हानायनि पावार गैया होनो हानायनिसो पावार दङ दा दाननो हानाय पावारा जिहेतु बिजेपिनियाव दङ अब्ला जों बेखौनो दिनै बुजिनानै लागोन जे थांनाय समाव जायफ्रा अरुनदयनि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन जायफ्रा रेशन कार्डनि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन बिथांमोनहा जायफ्रा मोनाखिसै जायफ्रा दानजाबाय बेफोर गासैखौबो बिजेपि हान्जायानो दानदों खारन बेनो बिथाङा गावनो बुंनानै लादों दाननो हानाय पावारा बिसोरनाव दङ नंगौ जोंनाव इउपिपिएलनाव गैया दाननो हानाय पावारा होनो हानाय पावाराथ' खिन्थु दङ जायफोरनो जों होबाय थादों दा निश्चय बिथाङा बेखौबो बावदों जे स्टेटआव जे दिनै एनडिएनि सरकार सोलिबाय दङ बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जे सरकार दङ स्टेटआव इउपिपिएलआबो जे बाहागो दङ स्टेटआव सरकार दानायाव निश्चय बिथाङा बावनो हागौ